थांनाय जोंनि बयस बयजों स्कुलाव जों भिजिट खालामनानै दङ खायसा इन्सिडेन्ट फैनो इन्सिडेन्ट खा जोंनि जे ताक्लाय सिटी प्रासाराव बयस बयजों स्कुल लिङैनो जे 12 फाइनाल एग्जाम रुबानि फाइनाल एग्जाम बरनि नाम्बार प्रेक्टिकल नाम्बार बरक कम खाय जाखा जों साइमन खरसा साबजेक्ट टीचार बन स्टूडेंट नो बो कायसा सब्जेक्ट बो 20 मार्क बो 19 18 खामायखे नाम्बार मानि दङ और बन एटेंडेंस दङ ते बन प्रेक्टिकल नि दङ अ जागा जों ताम नुख खामले जे जागाव साबजेक्ट टीचार 19 18 खे नाम्बार जाग मन स्टूडेंट नि बागै अ जागा खरसा टीचार बनि मुंखा अमृत लाल दासिन जों सेमाखा बतम खाया बनो दिब्रा बुडो रहनान सिगां टीबीसी रहनान सिगां बमनो रिराइट खाइने वाइट पेन बाय बमनो जे एक्जेक्ट जे नाम्बार मन साबजेक्ट टीचार बनो बुइने बो गताल खा कायसा नाम्बार रिथिका अ जागा दाबुक 11 12 10 आतिखे बो नाम्बार आसुगरि रेखा इनका जों सेमन अमत कायसा क्राइम खरसा सिन टिप्रास स्टूडेंट रक आसो कामी आमचाइनि फाइने जों बयस बयजों हाई स्कुल पो टंफ्रु टंमानि जागाव कस्ट के एग्जाम नाम्बार तुमान यागुलो बु साबजेक्ट टीचार इमान यागुलो बाहायनो जों उजो कसालान रजाया शेब रजाया अदा जों नाम्बार कम रजागो डिडक्शन खाय रजागो जों साइमानो जे खरसा स्टूडेंट बागै कायसा नाम्बार फानो 1 मार्क नो बुसु जरब दिखे इम्पोर्टेंट बा 1 मार्क नै बो कॉपर एंट्रेंस बो आसुक मायंग मानो सॉरी मेडिकल एंट्रेंस आसुक मायंग मानो ते माय गुबुनि जे नांखुमानि कुसुक बेराम फरेन थांने बो एंट्रेंस आसुक मायंग मानो ते माय जे मार्क तंनाय रक अब उला साला अनेक सामो नांग मानो जों और बाहाय साइमाखा और एचएम नि थ्रु तुइ जे कयजन स्टूडेंट फेलिंग मा मुतंग बरं नाम्बार सफिशिएंट नाम्बार कायांग मान बागै इनका जागा 1 मार्क फानो जदि कम खांखाय फर्स्ट स्टूडेंट सेकंड डिवीजन बट फर्स्ट डिवीजन मायांग मान बुतंग जों अब साइमानो अमो एक्चुअली कायसा क्राइम से जों साइमानो अमो कायसा क्राइम तम मला खरसा टीचर बो बाहायके पार्टिकुलारली टिप्रास स्टूडेंट न हनि सिमिनो बो बाहायके नाम्बार कम खायने बो बुडो रहरिमान अ क्राइम नि बागैनो जों एचएम बे कक साका स्कूल अथॉरिटीज रो बे कक साका बरो एक्शन नि साका तिनो अमनो तिनो जों हाय तिनि हायर सेकेंडरी एजुकेशन डिपार्टमेंट नि डायरेक्टर नि थाने जों मेमन दंब्ला याफ्रा फैगा डेपुटेशन खाजे बनि अगेंस्ट ग्राकथे लीगल फी बनो सस्पेंड खायनांथों बनो बनि सेबुनि कक नांथों ताई बनो आलंगो बाहायनो जेलो बाहायनो चप नांथों हिने जों बनो कायसा और सिनि डायरेक्टर थानि जों कायसा रिक्वेस्ट सानफायखा सिन डिमांड कोन डायरेक्टर दामनो तामंगो रिप्लाई रहका बसनो साकाजे जों अलरेडी कायसा ऑनगोइंग प्रोसेस सलि दंसिनि जों कायसा कमिटी बस नामका कमिटी अब ताबुक नायनाय बमनि सय जे जाय खायमान अबदिने बचेरि परक ताब एक्शन नाय ताई पुलिस रिपोर्ट बाहायनो डायरेक्टर नि डिपार्टमेंट नि सिमिनो सेकेंडरी एजुकेशन डिपार्टमेंट नि सिमिनो और इंक्वायरी बाहायनो नाय हिने बसनो हायके कक याफारका कक रखा अब निया गलो जिकुन एक्शन जायखना रबम हाया सेनाय बिसांस जों सामान तुंपिलाव बाहायनो जुदि खरसा स्टूडेंट नि फानो नाम्बार बजेसु माने तमन अ नाम्बार बनो बक्सनि जाकफिया हंगांकाय जों अमो कटर आंदोलन थानाय नाथो जों टीबीसी बुडो बाहाय थाना हाय तिसा थांगिना जों आरो गेराव खायनि बागै जों तिया दङ तमले जतो स्टूडेंट बागै नो नाम्बार जे मामानि अब बेलायखे नांगौ तामुं दिनो तामुं हंका ओ जों साइमानो जे बेलायखेनो नाम्बार कम माबाय गोबांमा एंट्रेंस एग्जाम जों आसुमाय मन सिनति प्रसार मन बागैनो जों जतो स्टूडेंट जे स्टूडेंट नंने नाम्बार कम जाखा ओ नाम्बार तेसा हाय किपिना क उंथुं ने जों डिमांड आरो दं रिक्वेस्ट खालामनो दं डायरेक्टर थानि ते बोसोर असिस्टेंट जुरखा बर थानाय टीबीसी बुथ नि डायरेक्टर और जे चेयरमैन बाहाय बर पक्ष सानायनो सना पक आमके त्रिप्रासा सेमे दामते खायजा ना बरन बरक दामते मार्क कम खायजा जों तावसुरा सेमे गासिनो बरक सिन और माके खायजाखा और कौमा स्टूडेंट दङ मोर देन 15 हाई स्टूडेंट दङ बरक जतन माहाय खाय डिस्क्रिमिनेशन खायजाखा